देरहाया बेबायदि आलाय सिलाय जाना थानो मोनलायनाय माथो जाया नोंसोरलाय? नोंसोर बिसि फिसाय नांलायबायनाय ना माथो? बुंनानै फोजोबनो हानाय नङा जोंनि नखरनि काहानिखौ। गोबां गोलाव काहानि बियो। अन्नानै माब्रै मा जाया एसे खोन्थानो हागोन ना? मा होननानै खोन्थाबावनो आं नोंनो, लाजिनाय मोनो। माब्लाबा मोजां सम मोनोब्ला नोंनो खोन्थासिगोन दे आङो। दे जेबो नङा दे। सोरांस्रि, बे जोमैजों माबायदि बिजावजालि जानो मोनखो नोङो? जोमैनि बदलै सोरबा गुबुन हिनजावखौ जेरै नोंबायदि हिनजावखौ लाबोब्लानो जायोमोन, अब्ला नोंसोरनि नखरा जोबोद सुख सान्ति जाथारगौमोन। सोरांस्रि, देरहा नों गोदो उन्दुनानै दङमोन, बेनिखायनो आं बेयाव जिरायनानै दङ, नोंखौनो नेनानै दङमोन। देरहा, आं नोंनि सेराव अरायसमनि थाखाय फैफिनबाय। सोरांस्रि, आंखौ निमाहा होदो। आं नोंखौ रागाजों होखारफ्लांदों आरो नों गैयैयाव आङो दान्दिसेबो थानो हाथाराखैमोन। देरहा, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय थानो नांला। बावगारजोबदो, गासैखौबो बावगारजोबदो। थौ, जों दायो न'आव थांफिननोसै। आंबोथ' नों गैयैयाव बेसेबां खारामाराव जादों बेखौ आं मिथिगौ, नाथाय नोंनिखौबो नों मिथिगौ। जाबाय, दायो बेफोरखौ जों गासैखौबो बावगारदो। दायो जोङो गोजोन संसार खालामनो नाजानोसै। थौदो, न'आव थांफिननोसै। देरहा, थौदो न'आव। दे थांदो दे देरहा। सोरांस्रि, थांदो थां। फिसाजो सासेखौ लानानै रुजु रुमु संसार जाहैदो। फिसा फिला खोथाखौ लानानै हौवा हिनजाव नांलायनो नाङा, नखरा गरम जायो। हौवानि बुंनायखौ हिनजावा सैज' खालामनो नाजा, हिनजावनि बुंनायखौ हौवायाबो सैज' खालामनो नाजा। बेफोरबायदि सहायलायनाय थाब्ला, गोरोबलायनाय थाब्ला, मिलायलायनाय थाब्लासो नखरा नखरैनो जानानै थागोन। दे आगैमोन, गाज्रि दामोनसै। थांदो थां, मोजां संसार जाहैदो दे। थेंक इउ। नोंनि न'आव आंखौ जानो थानो जायगा होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। औ दे जाबाय दे। आं मानसिया मानो एसेबां फाथिथाय? जेसेबां मोजां जानो नाजायो एसेबां आरो आंनि सायाव खैफोदाबो बांसिनसो नुजायो। आं मैया थास' आथिंनि थाखायनो लावगिजों एसां हामा नांलायफ्लांबायना, मोनजारोङै रायख' बायदि। आं दिनै न' सिंनिफ्रायनो ओंखारला र'। मानसिफ्रा आंखौ नायनो होनब्लाबो मोनै बायदि ओरैबायदि न' सिङाव थानोसै मथथे सान्दुंब्लाबो, अखाब्लाबो, थान्दाब्लाबो, गरमब्लाबो न' सिङावनो थाबाय थागोन आं। न' सिङावनो खामानि मावफ्लेबाय थागोन आं। मा सानदों आंखौ? जोमै, औ जोमै, नोंसोर मैया थास' आथिं खाहैदोंमोन दा? बेसे बुरजा मोनबोखो थास' आथिंखौ? गैया आयै, थास' आथिंखौनो मोनसेबो मोनबोआसै। आं जेराव नायनानै दोनदोंमोन बेनिफ्राय लावगिया खानानै लानानै थांजोब्बाय। आयु हाबाब, नों नायना फैनायखौनो खाना लांबाय? औ आयै, बेनिखायनो आंबो सहायना थानो हायैनि मैया लावगिजों जोबोद नांलायबोफ्लांबाय थास' आथिंनि थाखायनो। दा गोसोखौसो हामा नांबाय थाबाय आं। मानसिया थास' आथिंनि थाखाय नांलायो आरो जाम्बि, लांबाय आरो बेखौलाय माथो? बेखौनो नांलायनांगौ, गाज्रि होननानै बुंगोन माथो नोंखौ? आयै, आं जोबोद गियानि जानो लुबैयो। आं बयजोंबो मोजां होननानै बुंजानो लुबैयो, नाथाय आंखौथ' रावबो मोजांखौनो बुङाना। मोजां बुंनो बहा, आंबोथ' बेनो नालाय। आयै, आंखौ थुना डक्टरनियाव लानानै थां। ओरैबायदि डक्टरनियाव लानानै थां, आंनि गाज्रि मेलेमखौ, गुग्लाफोरखौ जेरै सेबनानै गोमोदैखौ बरनजोबो बेबायदि आंनि गाज्रि मेलेमखौ बरनजोबनानै मोजां मेलेम सोनानै होथोंसै। बुजिनो गोरों मेलेम सोनानै होथोंसै। आंनि मेलेमानो गाज्रि, बे मेलेमा गाज्रिखायनो आंनि खर'आ एकदम गोरावबाय थायो। सोरजोंबा खनसे नांलायनो मोनाब्ला, सोरखौबा एग्रांनो मोनाब्ला गोसोआनो गोजोना। जाम्बि, नोंनि खर'नि मेलेमखौ दिरुनबालाय नों थैबाय। फाग्लि खोथा बुंनायानो जोबा बेहाबो। बिखुनजोआबो आंनिया बावलिसोदां, मोजां खोथा बुंबाय मिनिनानैसो थांबाय। सोरांस्रि, आं न'आव थाबाय थायोब्ला नोंखौ बिराद रायफ्लाङोलै ना? नोंखौ बिराद दुखु होफ्लाङो।
मानसियानो गाज्रि नालाय बेनिखायनो नोंजों रायजायो बुजायो। नङा सोरांस्रि, नों गाज्रि नङा, आंसो गाज्रि। आंसो गाज्रि? नोंथ' मोजांसो ना। नों मोजां मानसिखौ आं एग्रांबाय थायैखायनो आं बुजायो। सोरांस्रि, नों गाज्रि नङा, आंसो गाज्रि। सोरांस्रि, आं न'आव थाबाय थायोब्ला जोंहा बिदिनो नांलाय खमलाय जाबाय थागोन। बेनिखायनो आं गोजान जायगायाव खामानि मावनो थांनोसै। देरहा, सोरनि न'खराव हौवा हिन्जाव नांलाय खमलाय जाया? गासैनि न'खरावबो जाखायो। जों सानैनियावल' जायै बायदि मोनदोंना माथो नोंलाय? आं नोंखौ गोजानाव थांहोआ। आं नोंखौ न'आवनो थाजानो लुबैयो। न'आवलाय मोनजायाखैनो ना मोनलोङाखै? नों थांनो मोना, आं नोंखौ थिनहरा। नों गोजान जायगायाव थानानै थाखा फैसा खामायनानै हरोब्लाबो आं गोजोननाय नङा। मोनजाबाबो मोनजायाबाबो, दंजायोब्लाबो गैजायाब्लाबो न'खराव बिसि फिसाय बिमा बिफा जमा थानानै संख्रि ओंखाम जानायावनो गोजोननाय दङ। आरो जुदि नों नङाब्ला आंनो सोरबा माबा मोनसे जायोब्ला ना जोङो सानैजों लोगोखौनो मोनलायो, ना थांनोनो हायो, ना नुस'नोनो हायो। बेनिखायनो आं नोंखौ थिनहरा। नों न'आवनो थानांगौ। सोरांस्रि, हाबनो हागौमोन। सोरांस्रि, हनै जोमै फैबाय। दे, आंबो दसे लामाथिं ओंखारलांनि। फै, मानोथो सोंलायनांगौ बेखौनो? हाबोबानो जायोना। हौवा हिन्जाव थानायाव एसे उसुबिदा नाङो हाबनो, बेनिखायनो सोंना हाबनाया मोजां। जेबो उसुबिदा जाया जोंहा, हाबोबानो जाबाय। ओइ सोरांस्रि, आं नोंनाव मोनसे बुस्थु बिनिदै, नों होगोन ना? बुं जोमै, नों मा बियो? आं होगोन। आंनियाव थानायखौ नों बियोब्लाथ' आं नोंनो मालाथो होआलासिनो थाफेरो? होखायो माथो। देलाय बुं, मा नांगौ नोंनो? नों होमारगोन ना? हारे जोमै, मा नांगौ नोंनो? आंनियाव दङब्लाथ' नों मोनगोन, सिन्थाखौनो खालामनो नाङा। बुंलाय। दङ, नोंनियाव बे दङ। आरो नोंनियाव बे दङखायनोसो आं नोंनिफ्राय लुबैदों। नोंनो मा नांगौ बुं। फैसानि अनगा आं नोंनो गासैखौबो होनो थियारि। सोरांस्रि, आंनो नोंनि खर'नि मेलेमखौ नांगौ आरो नोंनि थै। मा होनखो नों? आंनि खर'नि मेलेम आरो आंनि थै नांगौ? मानोथो बारदावखांखो? नोंनोथ' बुंदोंमोन ना फैसानि अनगा गासैखौबो होनो राजि होननानै। दालाय मानोथो बारदावखांखो? होगोन ना होआ बुंदो। जोमै, नों मा बुस्थु बिनांगौ मा बिखो? आंथ' सानदों गाननाय जोमनाय बा माबा मोनसे जाग्रा बुस्थु। आंनि बे खर'नि मेलेमखौ आं नोंनो बोरै होनांगौ जाखो? आरो आंनि थै आं नोंनो बोरै होनांगौ जाखो देलाय? मिथिखागौ आङो नों होनाय नङा। बेनिखायनोथ' आं नोंनियाव सोंग्रोदोंमोन ना होगोन ना होआ। नोंनोथ' होगोन, होयै जेबो खोथायानो गैया होनना बुंदों। बेनिखायनो आं बिदों। दालाय मानोथो माना खालामखो? आयु जोमै, जेनेबा नोङो आंनि खर'नि मेलेम आरो आंनि थैखौ मानो नांगौ जाखो? बेथ' नोंनियावबो दङ ना? आं मिथिगौ, आंनि खर'नि मेलेमा दाउखि सिलिंसो आरो आंनि थैया मोसौनि हासुदैसो। बेनिखायनो आंनि मोदोमहा जेबो खामानि होआ, आंनि मेलेमा जेबो खामानि होआ। नों बोरै मिथिखो नोंनि खर'नि मेलेमा दाउखि होननानै आरो नोंनि थैया मोसौ हासुदै होननानै नों बोरै मिथिखो? अब्ला आंनियाबो बेनो जागोन आरो बे। नङा, नोंनि खर'नि मेलेमा गोबोरखि हासार आरो नोंनि बे थैया खुसेर बिदै गोदै। आंनो नोंनि खर'नि मेलेम आरो नोंनि थैखौ नांगौ। आं मोजां गियानि हिन्जाव जानो लुबैबाय। आंनि खर'आ खामानि होआ दाउखि सिलिंखायनो, आंनि थैया मोसौ हासुदैखायनो खामानि होआ। आं जायजोंनो मोजांनो नांलायफ्लाङो, आंखौ रावबो मोजां मोना। नोंनि मेलेम नोंनि थैया जोबोद गुन गोनां। बेनिखायनो नोंनि साननाय हनाय गासैबो थिग, नोंनि मेलेमा मोजांखायनो हासार गोनांखायनो। बेनिखायनो आंनो हरो ना। आंबो मोजां बुंजानो लुबैबाय गामियाव। आंबो बयजोंबो अनजानो लुबैबाय। सोरांस्रि प्लिज ना, हर ना। फाग्लि जासिगोन आङो। जेनेबा थैखौथ' होनो हागोन दे आङो, आरो आंनि मेलेमखौलाय आं बोरै होनांगौ जाखो नोंनोलाय? माथो आं गोथाङैनो गोथै जागोन बिदिब्लालाय? होआ आरोना नोङो? दे जागोन दे, होनाङा दे, जागोन दे। हाबाब, मा बिनाय जाखोहाय बेलाय? आंनि
खर'नि मेलेमखौलाय बोरै हरनांगौ जाखो आङो आंनि खर'खौ मा खान्थाल गोमोन बायदि बुफ्रुनानै आंनि मेलेमखौ खान्थाल बिसब बायदि देरनानै जानोसो नागिरखो ना माथो बेलाय फाग्लिसो जागोनहाय बेजोंबो रलाय बे ददै फाग्लिनि मेलेमाबो एसे मोजां बिनिखौबो एसे मोनबा खामानियाव होसिनगोन थैखौथ' र' सोरांस्रिया होनो राजि मेलेमखौसो सोरांस्रिया एसे माना खालामदोंना बे ददैनिफ्राय एसे बिदेरनोसै ददे ओइ ददे ददेहाय सोरखौ लोगो मोननांगौ सोरखौ लोगो मोनखो दावखा गाज्रि दामोन दे नों एसे गोसोमद्राय ना मानसिया नों दिनै आंजों नुजाथ'नो नाङा दे माने दिनैनि दिना आंनि बिराद लाखि दिन दिनैनि दिनाव गोसोम मानसिफोरजों नुजानो हाया आं दिनै गुफुर मानसिजोंल' रायलायनो हायो गुफुर मानसिजोंल' जर'फादेरनो हायो गुफुर मानसिखौल' नांगौ जादों गोसोम मानसिनि प्रयजन जाथ'वाखै दावखा नों साइड हो आं मानसिया गोसोमब्लाबोथ' गोसोआ गुफुर ना गोसोजों कानेक्सन गैथ'आ आंहा सेहेराजोंसो दावखा मालाबा गोसोम मानसि नांगौ जागोन ना अब्ला नोंखौ नागिरगोन नों साइड होथ'दो दे प्लिज ना दे जागोन दे फै एसां मोजां खामानि मावनो नागिरनायाव फिथिगम जिबौ बायदि गोसोमासो नुजाना होग्रोदों कालद्रास जिबौ बायदियासो मिथिला जागोन ना जाला खामानिया आंनि हाबा मा गुफुर मानसि नांगौ जालायखोहाय बहाथो मानसियालाय जोमै फाग्लिजोंबो मा जाबावगोन मानसियानो मा गोसोखाङो मा बुङो मा गोसोम गुफुर जालायलांखो दिनैबा आयौ थमालिया हुवा बायदि मुसुरलायदों ओमफ्राय मा होनो नोङो गुफुर मानसि नांगौ माथो जाखो औ ददे नोंखौ एसे खामानियाव नांगौ जादों थारमाने गासै खामानि खोथाफोरा जाखाजोब्बाय आरोना माने आंनो नोंनि एसे बुस्थु नांगौ जादों आरोना मा बुस्थु जोमै देलाय बुं दंबालाय हरगोन आरो मोननायालाय मोनखाजोबखाबाय जाखाजोबखाबाय आरोना दा एसेल' नांसिगौ माबा ददे सोरांस्रियाथ' र' थैखौ होखागोननो ओमफ्राय मेलेमासो एसे नांगौ जादेरबावदों आरोना सोरांस्रिया माने गावनि मेलेमखौ होजोबनो हाया होननानै बुंदों आरो बेनिखायनो दा नोंबो नोंनि मेलेमखौ एसे होदेरोब्ला जेनेबा थोजासे जाबायमोन आरो नोंनि एसे सोरांस्रिनि एसे मेलेम नांगौ जादों होगोन ना मेलेम बे खर'आव थानाय मेलेमा औ नोंसोरनि खर'नि मेलेमा गोबोरखि माने हासार ना नोंसोर सानैनि एसे मेलेम नांगौ जादों अपारेसन खालामना देरनगोन थारमाने आंबो एसे मोजां जानो लुबैदों आरोना नोंसोरनि मेलेमखौ लानानै हरगोन ना मेलेम नांगौ आंनि खर'नि मेलेम औ सोरांस्रियानोबा होनो राजि जाबाय दिना नोंबो एसे हरदो लोगो साननानै नोंनि खर'नि मेलेमा आंनियावबो एसे थायोब्ला माने अनलायनाया जोंहा सोमोन्दोआ बारा जानानै थाया बे हरगोन ना